जलपाय आसार खालामनो दा रुनो नागिरदों एसे बिनि मोनामनाया खारनाय बायदि दा नै रुबाय आं बेखौ एसे गुरै जानायसिम बिनि गोखै आरो बिनि एसे सेना खारनाय बायदि आं बेखौ दा दैनिफ्राय बोखांना हालदै फोनांनानै एसे फोराननोसै दा रुनानै बोखांबाय आङो बेखौ एसे दैखौ सोरो होनानै एसे हागोन आङो फिसा फिसा हानानै सान्दुङाव एसे होनानै एसे आङो आसार बानायसिगोन आरोना बयामाव सोना दोनसिगोन नायदांबाय थानो हादों नोंसोरो आं बेखौ दा सान्दुङाव होनोसै दसे बिनि दैखौ रानहोआबालाना बोरैबा गुरि गुरि जायो आरो जानायाव बारा टेस्टि जाया आरोना ओंखायनो बेखौ आं दा सान्दुङाव होगोन बेनिफ्राय मा खालामगोन बिनि दैखौ रानहोनानै गिदिर गिदिरखौ हागोन ओमफ्राय फिसा फिसाखौ आं गथाहैनो सोगोन आरोना नायलांबाय थादो माबायदि बनायो आं दा हानोसै बिखौ दैया रानबाय हानो जासिगोन बे गिदिर गिदिरखौल' हागोन आरो बे फिसा फिसाखौहा आं गथायैनो बथलाव सोगोन बे गिदिर गिदिरखौल' हागोन आरो आं बै थाइनैया नङा खिन्थु गलनिसो हानोसै फिसा फिसा हानानै आं दा हाखांबाय बिखौ दा थाव मस्ला मस्लि बेबायदि लगायनानै बथलाव सोनोसै हालदै होनाय जायाखैना ओमफ्राय गुफुर नुदों दाहाय आङो हालदै होबाथाय बेखौ कालारफुल जासिगोन आरोना आं बांद्राय फिसा फिसा हायासै दा मानसिफ्रा अरनानै जानोबो मोजां मोनोना ओमफ्राय बांद्राय फिसा फिसा हानाय जायासै आरोना ओमफ्राय बिदिनो थाव फोननोसै मस्ला मस्लि लगायनोसै बथलाव सोनानै सान्दुङाव होनोसै ना दा मा होखो मिट मस्ला होबाय नैबे एभ्रिडेखौबो होबाय बेनिफ्राय भिनेगार होबाय ओमफ्राय दा नैबे फानलु गुन्दैखौ एसे होनोसै आरो नैबे कालारखौहा एसे होगोन ओमफ्राय नैबे थावआवहाय आं फानलु गोरान आरो पासफुरन मस्लाखौ आं बेयाव होनानै माबासिगोन आरोना एसे खामसो मोदोमनायनि आरो गोथाव मोदोमनायनि नैबे बेसर आं बेखौ गोथाङैनो मिक्सियाव होनानै होगोन आरो बेसर बेगरखौ आंनि आसारा तैयारि जाबाय लोगोफोर आं दा नैबे बयामाव सोसिगोन बे दैयावहा जा गोथाव साइज नुखादों आरो नानि आं बेयाव माने कालारखौ होआखै आं कालार होनो बोरैबा मोनो जा गोथाव मोनामखादों आरो मोदोमखादों आरो बिरादनो आं दा बयामाव सोखांबाय बेखौ एसे बयामखौ सुनोसै थावा नांलाबाय नालाय सायाव नङाबा आथा आथा जायो ओमफ्राय माबानोसै सान्दुङाव होनोसै बेखौ अफा मारिनानै जा गोथाव नुखाबाय दा सान्दुङाव होनोसै आं